बे समाव हाग्रा बिफाननि गिदिर जाफुंसारनाय खराग्राद हाग्रा बिफान टिपकाय फरेस्ट बिट मावख' आरो टिपकाय आउटपोस्टनि पुलिसजों लोगोसे फरेस्ट डिभिजननि प्रटेक्शन स्क्वाड आरो रुपसि रेन्ज बासबारि जथायै मुसुरजरा बिटनि सिङाव थानाय पर्बतजरा PRFनि मंगलजरा फुलजरानि गोथौ हाग्रा सिङाव सिखावै दंफां मिल खुलिनायखौ हमनो मोन्दों। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि मंगलजरा फुलजरा साखाथिनि गुदु हाग्रा अरननि सिङाव मोननो हादों गोबां साल दंफांनि थुख्रा आरो बे दंफां थुख्राखौ हाफ्लेग्रा मेसिन गंसे मोननो हादों। खौराङाव मख'नाय बादिब्ला आसाम फरेस्ट एबा 1891 सेक्सन 24-25 नि नेम बादियै दंफां मिल आरो दंफां थुख्राफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो बे हमनो मोननाय दंफांनि बेसेना 3 एबा 4 लाखसो जागोन होननानै फोरमायदों हाग्रा रैखाथि हान्जाया। खौरांनि गेजेरजों हाग्रा रैखाथि हान्जाया मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। जोङो थांनाय मोना 27 जायो 27 नि फुंनि 2 रिंगायाव जों मोनसे नैबे बासबारि रुपसि बासबारि रेन्जनि आन्दाराव थानाय मोनसे मुसुरजरा बिटनि आन्दाराव पर्बत जवार होननाय मोनसे PRF बेवहाय इलिगेलै स'मिल खुलिदोंमोन आरो माखासे बेवहाय साल गेदेर साल बेसेन गोसा बिफां बेखौ बेवहाय जमा खालामदोंमोन आरो गोबाव साननिफ्राय बधय बे जायगायाव हाखावनाय बेनिफ्राय माल रोगानाय काट सिराय काट रोगानाय बेफोर निस्सय जाबाय दंमोन। दा बे खौरांखौ गिबियाव जोंनि नैबे जोंनि साखाथियाव थानाय खराघाट रेन्जनि टिपकाय बिट आरो हरै टिपकाय आउटपोस्टनि पुलिस आरो जोंनि डिभिजननि प्रटेक्शन स्क्वाड आरो जोंनि नैबे रेन्जनि माखासे जोंनि स्टाफआ जथायै लोगो नांनानै मोनसे सं दानबाय आरो सं दाननानै नैबे पांका दला होननाय बे जायगायाव जों बेखौ जब्द खालामनो हायो। दा बेवहाय जोङो मोनबाय जे मोनसे इलिगेल स'मिल आरो जोङो माखासे नैबे गंब्रैसो ट्रेक्टर मालजों जब्द खालामना दोन साल गेदेर बिफां। दा जिखिनि खामानि उनाव सोलिगोन बेखौ जोङो इनभेस्टिगेसनखौ बेखौ नायबिजिरगोन आसलथे बे मिला सोरनिमोन, सोर इलिगेलै बेखौ बेवहाय फसंना दोन्दोंमोन सिखावै जों बेखौ मिन्थियाखैमोन आरो मिन्थिनानै दा जों जिहेथु मिन्थिबाय दा बोखांनो जों हाबाय बेखौ जोङो इनभेस्टिगेसनखौ जों सोलिबाय थागोन। बे मथा मथि 3-4 लाखसो जानो हागौ। गासै जों जब्द खालामदों सालखौ 75 पिस जों गासै बेखिनि जब्द खालामनो हादों। दंफां मेसिन बेखौथ' स'मिल होनना बुंदों आङो। बे दंफां मिल जों जब्द खालामनो हादों। बेखौ जिहेथु जोंनि खामानिया फरेस्टनि खामानिया जिहेतु प्रटेक्शन खालामनाय जोंखौ बेनि थाखायनो बेवहाय लाखिदों। बे हिसाबै जोङो दिनै सान मोना खुनु जों जिरायनाय गैयालासिनो डिउटि मावबाय थानायनि थाखायनोथ' दिनै गेदेरथार मोनसे जब्द खालामनो जों हादों। आरो दा फिउचाराव जों बेखौनो मावलांबाय थागोन आरो माखासे जोंहा जिहेतु गोजौ लेभेलनिफ्रायबो माखासे जोंनाव अर्डार फैदों बे अर्डार हिसाबै डिपार्टमेन्टनि रुल हिसाबै जों बेखौ मावगोन। दा बेवहाय जोङो आसाम फरेस्ट एक्ट 1891 24-25 सेक्सन बायदियै जोङो दंफांखौ जों जब्द खालामबाय आरो माखासे स'मिल दं जिहेतु बे इलिगेलमोन बेखौबो जोङो सेंसन बायदियैनो सिज खालामनाय जाबाय।